फरायसालियाव मबाइल एबा जानबुं लांनायखौ बन्द खालामनाय जाबाय। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर खौरां। फरायसालिफोराव मबाइल लांनायखौ बन्द खालामनाय जाबाय। फरायसालियाव आबुङै मबाइल लांनायखौ बे समाव बन्द खालामनाय जाबाय। फरायसाफ्रा मबाइल फन लांनो हानाय नंला फरायसालियाव एबा फरायसालियाव मबाइल फन बाहायनो मोननाय नंला। लोगोसे फोरोंगिरिफ्राबो फरायसालि फोरोंग्रा खथायावबो बाहायनो मोननाय नंला मबाइल फन। बे समाव मोनसे गिदिर खौरां। लाख लाख फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि थाखाय। फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा फरायसालि एबा फरायसालि खथायाव मबाइल फन बाहायनो मोननाय नंला। फोरोंग्रा खथा लाइब्रेरि खथायावबो बाहायनो मोननाय नंला फरायसा आरो फोरोंगिरिफ्राबो। मबाइल फन बाहायनायखौ लानानै बे गिदिर आयेनखौ दिल्ली सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय जादों। जुदि फरायसाफ्रा मबाइल लांदोंब्ला मबाइलखौ फरायसालिनि लकाराव दोनहैनांगोन। आरो बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों दिल्ली सरकारनि सोलोंथाइ बिफाना मबाइल फन बाहायनानैनो गोबां गिलु बालु बेमाराव गोग्लैनो गोनां जानायखौ लानानै फरायसालियाव मबाइल फन लांनायखौ बन्द खालामनाय जादों। दिल्ली सोलोंथाइ बिफाना हाइपारटेनसन, गोसो जयै, उन्दुनो ओंखारै बायदि बायदि बेरामजों गोग्लैनायनि जाउनाव दिल्ली सरकारा बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002229394 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।